आसाम टाइपनिल' होगोन होनना खोनादों जोङो। आसाम टाइपनि न' होगोन सरकारा? न' होगोन नङा, आसाम टाइप थानाय जाय न' दङमोन सेफायजादोंमोन इसोरल' होगोन होनना खोनादों। मोनफैबावाखै, दै गारि फैनो हाया। बबेयाव थानानै जानांगौ जाखो जों? लोंनायखिनिया दं आरो ना? लोंनायखिनिया एसे थोजासे दं, अनसुंथाइ होनाय बेखिनिया दङ। আমি যিবোৰ কেঁচা ঘৰ আছিলে চব ট্ৰাইবেলে আছিলে গোটেইবোৰ, যিবোৰ চাকৰি কৰিছিলে সেইবোৰে তাৰমানে পকী ঘৰ বনাইছিলে। আমিতো দুখীয়া ঘৰৰ মানুহ না। আমিতো হাজিৰা কৰি খোৱা মানুহ, দিন হাজিৰা কৰি খোৱা মানুহ, মানে দিনত 500 টকা পাওঁ আমি হাজিৰা কৰোঁ। বাৰী ফালে যদি অলপ যদি ক'ৰবাত ছাইড হৈ যায় আমাৰ তেতিয়া এই 600-700 টকাও কেতিয়াবা পালেও আমি ঘৰৰ ফেমিলিৰ কাৰণে খাবৰ কাৰণে আমি বজাৰ কৰোঁতে তাৰমানে অলপ 600 টাকা পালে আমার তারমানে 300-400 টাকা গুছিয়ে যায় বাজার করতে। लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो बरलायबाय मोनसे गोदान भिडिअनि गेजेराव। दायो आं दंफैयो आरोबाव फिन खनसेबाव बरबारि बाथौ मन्दिर पट। बे माखासे निउसनिफ्राय फैदोंमोन। बे जाबाय ए निउस, नोंथांमोना फेसबुकआव नुनो मोनगोन। बे निउसआव माखासे खोथा बुंबाय। लोगोसे दा रायजोफोरा बिदिनो आलाय सिलाय ओंखाम जालायगासिनो दङ। जों ओंखाम जानायखौ एसे नायनि। ओंख्रियाथ' बेनोसै दालि, राङालाव, जि बिदाय बिथां हरनाय राङालाव, आलु, ओमफ्राय आरो लोगोसे दालि दङ। दालियाव मैथा होदेरदों एसे आरो बानलु बाथोन दङ। नै मोसौ जार्सि दं बेहाय। आरो नै बिथाङा दानिसो निउसावनो जाखांबाय जोंनिया। निउसावनो जानाय माइ दिनखो? निउसावथ' नुदोंना जोबोद मोजांबो नुयो गाज्रिबो नुयो। दा दुखु दाहाखौ बुंनोबो हाथ'ला। दा बहुद दुखुआव जाना दङ। दा जोंथ' ओरै न'फ्राव सेफायजाना बोरै तम्बु सोंनानै हर सान बेयावनो थानांगौ जाबाय। दा बे फिसाफोरबो महा दोङो महा गैया इफोरबोथ' खबर लानोबो थांनो मोनाखै। थाङो गेजेर सम सम, माने ओरैबायदि जाहैबाय बाथ्राया जोंना न'खरफोरखौ सिफायबा आलाय सिलाय सिलिंखार जालांजोबनाया जोंनो ना, रावबो गैया। दा गुबुन जाथिनि थाखायबो नांगासिनो, जोंनिबो नांगासिनो। नाथाय जोंना आबसुनिफोरा सारमोना जा बड' साहित्य सभा मोना जिथुबा जा इउबिबिअ मोना जा जिथुबा जोंखौ माबाजोबदो आरो सहाय खालामदो आरो एसे। बेनि थाखाय बहुद साबायखर। आरो जोंनि थाखायनो एसे नांबाय दोङो, दिपेन बर' साराबो नांबाय दोङो। बेनि थाखाय आं दिपेन बर' सारखौ नमस्कार खालामो। बेनि थाखाय आं बिराद साबायखर हरो आरो जोंनि थाखाय मोजाङै जोंनि जाथिफोरखौ मोजाङै दाबसे जायगायाव मोजां दोननांगौ आरो बेनि थाखाय आं आखाइखौ बरायहरो दिपेन बर' सारखौ। नोंथांमोना खोनाबाय जानांगौ, बिथांमोना माने जायगा लुगैदों, मानोना बिथांमोनाव जायगा गैया दा। लोगोसे सरकारा बुंदों नाथाय बे जायगायावनो दोनगोनखौ बुङाखै सरकारा। ओमफ्राय दा बिदिनो ओंखाम जागासिनो दं मानसिफ्रा, नै रायजोफोरा माखासे ओंखाम जानायखौ नोंथांमोन देखायनि। बेबायदिनो जालागासिनो दङ लेथेर फेथेर आलाय सिलाय। नैबे जाबाय जागासिनो दङ। जागासिनो दं नै बिदिनो आलाय सिलाय लेथेर फेथेर। मिथिया सङो जाहैबाय, नोंथांमोनाथ' नुखाबाय जानांगौ। नैबेनिफ्राय लाबोगासिनो दा लाबोयो। जाबाय जि बिदाय बिथां हरनाय जोगोनारजों आलु, ओमफ्राय बे दालि, ओमफ्राय नैबे जाबाय दालि, बे जाबाय ओंखाम, बे जाबाय ओंखाम संनाय रन्दै। बिथोराव खालामगासिनो नामा बिदि होनदो? बेदरानो दामि नङा, बै सबजियासो बिराद दामि जायो। बेबायदिनो आलाय सिलाय दंगासिनो दङ। नोंसोर जाखांबाय? गोथाव जादों ना? गोथाव जादों। मिथियाबो आरो दङ माखासे।
Gimana ya, sedih tension. Panik kartun tuh kok dia. Mau cakap apa bu? Mau cakap? Mau cakap? Dali, langalang. Bebaदिनो सिलिंखार बिलिंखार खालामजानानै उपाय गैया ओमफ्राय बेनि दैयाथ' रानथ'नाय नङा खोमा ना दा रानथ'नाय नङा खिथेना होदोना रानथ'लांनाय नङा माने बेनि दैया थांगोन आरो ना खिन थाङोमोन बे जाबाय नै बाथौ मन्दिर बे खामबो दङ आरो मन्दिरा बेनो दङमोन खिन्थु दा सिफाय जासिगोन नामा आदा सिफाय जानोबो हागौ दाथ' बुंनो हाला बे मुरुमेल बाथौ मन्दिर जोंनि मोनसेल' इयो नायख्ल' जायख्ल' बर'फोरनि नायल' जाल' खिन्थु दा सिफाय जाबा जों किमान दुखु मोनगोन मा खालामगोन दा जोङो गथाय माबा दा रायजोफोरानो दुखु मोनबाय आरो दा जोंनि बाथौ मन्दिरनि थाखाय जों दा बेलेगाव हा हैबा जों मा जागोन जों इयाव थाना मोनबा खिन्थु जोंनि गोसोफोरा गोबां खान्थि जागौमोन नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा होनदों बिथांमोना बिथांमोना माने बेनिफ्राय थांनो गोसो गैया नाथाय सोरखारा मा खालामो बेखौ उननि समावसो मिथिगोन दासिमबो आपडेट फैथ'वाखै सावरायलायगासिनो दङ सावरायनाया जेब्ला जोबो अब्लासो रायजोफोरनो खोन्थागोन जाहैबाय आरो माखासे राङारि अनसुंथाइ फैगोन राङारि अनसुंथाइखौ 15 ना 5 होगोन बेखौ मोजाङै मिथिथ'वाखै दा मानोना बेखौ फोसावथ'वाखै 5 लाखबो होनो हागौ 15 लाखबो होनो हागौ बा 10 लाखबो होनो हागौ बेखौ दासिमबो जेबो बुंनो हाथ'वा दा रायजोफ्राबो जेबो बुंनो हाथ'वा बेखौ जेब्ला फोसावगोन अब्लासो जों बेखौ मिथिगोन दा खोनादों जोङो मा खोनादों ओइ सायाव गिदिंनाय मामोन द्रुना गिदिंबाय आरो सिफाय खालि खिन्थु जोंनि तरजा न' इखौ लायो जोंनि थाखाय लाफायाखै अकल पाक्का न'खौ लाफादो होननाय जों खोनानो मोनदों आरो पाक्का न'खौ लादों अकल पाक्का न'खौल' माबा खालामदो सापर्ट खालामदो माने सार्भेयाव खिन्थु जोंनि तरजा न' जों तरजा बेरा ओरै थिंसालिया बेफोरखौ जोंखौ लायाखै होनना खोनानो मोनदों दा सरकारा मा बेबस्था लादो जों मिथिना मोनाखै दा जोंहाबोथ' दङ तरजा बेरा जों मा खालामगोन जेनेबा आसाम टाइपनिल' होगोन होगोन होनना खोनादों जोङो आसाम टाइपनि न' होगोन सरकारा न' होगोन नङा आसाम टाइप थानाय जाय न' दङमोन सेफाय जादोंमोन इसोरल' होगोन होनना खोनादों आसाम टाइप गंबेसे दंमोन अनसुंथाइखौ होगोन आसाम टाइप दा सरकारनि लिस्ट हिसाबावथ' 41 गोलैना दोङो आसाम टाइपनिया आसाम टाइपनि ना मा टाइपनि बेखौबो बुङाखै मोजाङै खिन्थु बिसोर आसाम टाइप होनना खोनादों आरो जोङो खिन्थु दा आसाम टाइपल'बाथ' जोंनि बर'फोरनियावथ' आसाम टाइपनि एसां गैयामोन बहुद खम थिंसायला खालि तरजा बेरादों बानायना थानाय बिदिल'सोमोन दा मा जायो जोंथ' मा लायो सरकारासो मिथिसिगोन आरो दा ओंखायनो जों नाजानांगोन जों माने नांनांगोन जों मोननांगौखौ जों हास्थायनांगोन जोंबो आरो ओरै हेगारना होबा जानाय नङा नाजानोसै जोंबो सेस्था खालामसै नोंथांमोना खोनाबाय जानांगौ मा बुंखो माबायदि खोनाखो मानोना बे बाथ्राया सैथोना नंखाय बेखौ बुजाय बुंनो हाया खोनानाय बाथ्रासो आरोना आदा खोनानाय बाथ्रासो आरोना बियो ओमफ्राय जुदि मोनोबाथ' मोजां बेहायनो हाखौ मोनोबाथाय मोजां आरो लोगोसे न'खौ मोनफिनोबाथ' मोजां नाथाय बे जायगायाव हाखौ मारगोन ना मारा बेखौ दा बुंथ'नो हाया अब्ला नोंथांमोना माखासे थासारिखौ नायबानो जाबाय नै बेबायदिनो थासारि जागासिनो दङ आरो नैबे गथ'आ मा मिथिगौ दा जेबो मिथिया बे गथ'आ दा बेबायदि उन्दै गथ'खौ लानानै अबाव थांनो न'खर सिफाय जाबाय आलाय सिलाय जाना दं लामा गाथै जोङो जिराय बेबायदि थंबो सोंनानै जिरायना दंलाबायो जोङो गासैबो जों एखे लोगो संनाय खावनाय जायगा गैया दैबो गैया दिनैसिम मोनफैबावाखै दै गारि फैनो हाया बबेयाव थानानै जानांगौ जाखो जों लोंनो खिनिया दं आरोना लोंनो खिनिया एसे थोजासे दं अनसुंथाइ होनाय बेखिनिया दङ जोंनि दिनैसिमहालागै दुगैनो लोबनो दै ओमफ्राय जोंनि बर'फोरा अनसुंथाइ फैनायखौ मादि मोनदों नोंथांमोना जोंनि बर'फ्रा जे गोबां अनसुंथाइ फैबाय बेनि सायाव मा बुंनो सानो बेबायदि अनसुंथाइ फैनायखौथ' मोजांखौनो मोनदों नाथाय दैनि थाखाय जोंहा एसे प्रब्लेम जादों आरो दुगैनाय लोबनाय बाथरुम थांनाय जोंहा दैया एसे खमथि जादों एसे बुंना होदों नोंथाङा माबायदि मोनदों अनसुंथाइ फैनायखौ अनसुंथाइ होनायफोरखौथ' जों मोजाङानो मोनदों जोंनि लोंनाय जानायनि थाखाय जोंहा सोलियो खिन्थु जोंहा दुगैनाय खिनाय जि सुनाय खिन्थु जि दिनै सप्तासे जालांबाबो जों सुनो मोना जि दैनि थाखाय बेनि थाखाय जोंहा प्रब्लेमा बहुत गोबां दङ
बेखिनिखौनो बुंबाय आं अब्ला लोगोफोर माखासे आबजुखौ नोंथांमोननो उनाव होबाय थागोन अब्ला बेखिनियावनो फोजोबथ'नोसै दिनै भिडिअखौ जाय जाय बिथाङा मोजां मोनो बिथाङा शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बयबो मिथियो आरो नै बिथाङा ना हमनो नागिरदों माबेसे मोनगोन बायदि मोनखागोन थांनो हराव बिराद गलांदों बेसे मोननाय खुसियाथ' ओरैनो गलांबाय मागुरबो गलांबाय सलबो थांबाय सिखा खंखायना ओरै जाया दानबा ओरै नांखायो दिनै मोनगोन आरो ना गखाया एकदम ओरै लागोन ओरै थांखिना होबा हाबखायो नाङा बेखौ ओरै फिसा बानाय अब्ला नोंथांमोना मिथिबाय जानांगौ बिथांमोना नाबो हमना जायो बे बिलोआव अब्ला गोजोन्थों एसेनोसै जेबो आरनि